जे नों बे समावहाय नोंथाङा दिनैहाय पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि डिपुटि आइसि चिफ कनभेनर हिसाबै जे नोंथांमोना दिनैहाय बे जानालियावहाय जे कनबाइनै सोमावसारारि आफादा जे दिनैनि बे सुबुं सांग्रांथि मेल हाबाफारिखौ लानाय जादों बे लानायनि गुबै थांखिया मा बेखौ नोंथाङा फोरमायगोन नामा? दिनै जोङो बे जनालि ओनसोलाव जे जोङो जयेन्ट मुभमेन्ट टीम एबसु एनडिपिपि आरो पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट जों मोनथाम आफादजों जों बेयाव दिनै हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारि लानायनि उद्देश्यआ बेनो जे जोङो दिनैनि थारिखआव जे एसे आगोलावसो आगुनि आफादगिरि मानगोनां दिरेन बर' बिथां एनडिपि प्रग्रेसिभनि आफादगिरि मानगोनां दिरेन बर' बिथाङा जे एनडिपिनिफ्राय एक्सपेल जाबाय, एनडिपि प्रग्रेसिभनिफ्राय बिथांखौ एक्सपेल खालामनाय जाबाय। बेजों लोगोसे पिपल्स जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट आफादनि सानैसो सोद्रोमा बिथांमोनहा बिथांजों अथ'प्रथ' सोमोन्दो थानानै रायजो राजाफोरनि गेजेराव मिसा खोथा बा रायजो राजाफोरनि गेजेराव बायदि नङै खोथाफोरखौ बांसावगासिनो दङ। दा बेफोरखौ जोङो क्लियारिफिकेसन होनो थाखाय रायजो राजाफोरनो थार बाथ्राखौ मिथिहोनो थाखाय दिनैनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जों रायजो राजाफोरखौ खावलायनो सानदों जे खुनु बेबायदि सोरबाया फैनानै बा जोंनि मुभमेन्ट दोलोनि एगेन्स्टै खोथा बुंफैनानै जाहाथे जोंनि मुभमेन्ट दोलोनि जिहेतु उद्देश्य बा जोंनि सोमावसारारि आफादनि जे उद्देश्य बेखौ जाहाथे नस्थ' खालामा बेखिनिखौ बिथांमोननिसिमबो गोख्रों रावै खावलायनाय जायो। बे समाव बेखिनि खोथाखौ फोरमायनो थाखाय थेंक इउ।